आबा बारहुंखा नै आं दाबो बेयावनो फासिना दङ नों दाया फैलानो सोरहाबा एक्सिडेन्ट जादोंनो हस्पिटालावसो थांबाय नोंनो फैदो आबा। मा होनदों आयै नों दाबो बेयावनो दङ आदाया लायनो थाङासै? रनिना सोरबा लोगोआ बुजादोंनो सोरजोंबा बेयावनो हस्पिटालाव दंनो नों माबोरै फैदो आबा? आं थांनांसिगोन। जायगाया मा आंथ' सिनाया लामाखौ आं थांफेराखैबो। आबा बारहुंखा नै आं दाबो बेयावनो फासिना दङ नों दाया फैलानो सोरहाबा एक्सिडेन्ट जादोंनो हस्पिटालावसो थांबाय नोंनो फैदो आबा। एड्रेसा माने नै आबा माबा बेखिनिखौ जायगाखौ माबा होननानै बुङो गल्डेनपारा होननानै बुङोनो आरो नों जेब्ला क'क्राझारनिफ्राय जोंहानि न'निफ्राय ओंखारबोगोन क'क्राझारनिफ्राय बे पुलिस स्टेसना क'क्राझार पुलिस स्टेसननि बै खाथिनि लामाया लेफ्ट साइडनि लामाया बे साइडनि लामाथिंनो डाइरेक्ट सिदा फैबानो जाबाय। रनिना सोरबा लोगोआ बुजादोंनो सोरजोंबा बेयावनो हस्पिटालाव दंनो नों माबोरै फैदो आबा? औ दे थांगासिनो दे आं। थाब फैदो आबा दे नै खोमसि जासिगोन आं गिनाय मोनबाय थाब फैदो गोबाव खालायनाङा। औ दे नै थांगासिनो आङो। मा जाखो बे हारामजादि मानैनि माथोखौ खोनानाय बायदि मोनदोंमोन माथो आं दानि माबा माथोआ खोनाफिनाखै माथो थैफ्लाना थाबायमोन आङो दाबो फैला थैफ्लानायावनो दा आसोलिनो थैलांथारसिगोनसो खोमा बायदि मोनबाय आङो दहायनिफ्रायनो थैफ्लाना थागासिनो सासेबो हाबफैया माथो हारामजादिफोरा सैमा फाग्लि बोरमा फान्थिफोरा दाबो हाबफैला साला सैमा बुन्दिफ्रा साला आंखौ बुन्दि बानायना दोननानै बेयाव साला थैफ्लाना थाबाबो फैया थैफ्लानायावनो जिउखौसो खोमाना लानांसिगोन नामा आङो थैसिगोन बायदि मोनबाय आं बारा सम गैला दाबाय आंहाबो माला फैगोन बिसोरो रुम सिङाव हाथारला आङो दै लोंनायाबो थानो हाथारला दै लोंनो लुगैनाया साला आबा बक्सिया थानायमोनब्ला आंखौ मदद खालायसिगौमोन रावबो गैला आंहा मदद खालायनो गावनि होननानै बै साला बे रादाय आरो बै रितुखानि थाखायनो जादों बे सैमा बुन्दा बुन्दिफोरनि थाखायनो जादों आंहा रावबो गैला दिनै नाथाय आबा बक्सि आबा बक्सि जोंनि खानदाना दाबो दङ जोंनि बंस'आ जोंनि थैया दाबो दङ रितु रोङानि न'आव बेसे देरखौबा आंनि आबौआ बेखौ आं लाङागौ माने आंनि जोंफोरनि सैथोखौ खोन्थायागौ माने थैया आङो आबा बक्सि आं नोंनि गोथै सखौबो नायनो मोनासै आबा बक्सि बिसोरजों खिथेर लाथारगोन आङो बिसोरखौ सावनानै हांगार बानायजोबनानै बिसोरखौ हांगार बानायजोबनानै आं नोंनि फिसाज्लाखौ लांथारगोन आबा बक्सि जोंनि थैखौ लांथारगोन आं जोंहानिसो फिसाज्ला बियो आदाया मा जादों हाबिलानि बाथ्रा सोंहरबाय थादों माबा जादों नामा बिसोरो? जानानैथ' नोंदाया बेसेबाबा फन हरबाय हाबिलाया फन हमाखैनो इसिबां गोबाव जाबाय बिबो मा खालायदोंबा ना मायबाफोरसो जाबायसो आंहासो दा टेनसन जाबाय र' दहायलाय सानदोंमोन ओरैनोसो हमाखै नामा होननानै नै दाबो आङो फनसो ट्राइ खालामबाय थादोंमोन गैया हाबिलाया फनखौनो हमाखै मायबा जादोंसो ना मायो। बेसेबां गोबाव जाखोनो फन हमियालाय आंनो मोजाङै खिथायाखै आदाया बावबाय दहायनो सानजौफुनिफ्रायनो होमबा मायबासो जादों नामा मोनथिया ओजों गुथाला ओजों फाग्ला बायदि जानानै दङ मा जाखो मा माखौ होननानै गाख्रहरबायसो दङ गाबोन खबर लानो थां होननानै। गिगोनथ' र' दा आदायाबो गोजानाव दङ बिसोरबो रावबो गिदिर मानसिबो गैया न'बो सावजानानै होबाय मायबाफोरसो जादों नामायो बे सोरबा गामियावनो सैयै मानसिसो दङ सुथुर मानसि। औ बेखौथ' सानदों आंबो गामियावनो सोरबा सुथुरफोरसो दं नामायो मायबाफोरसो खालायबाय नामायो बेखौनोथ' गिनानै दं र' गाबोन सोरांबानो थांसै र' दा दिनै थांनोबो गोबाव जासिगोन। औ आयै नोंसोर गाबोन बाबाजों नोंजों फुङावनो थांनानै फै मायबा गुबुन बाथ्राबो जानो हानाय ना रावबो गैयाबो बिसोरा न'नि होननानै मायबाफोर जानोबो हानाय आगोलबो ओरैनो सोरबा मा न'खौ सावनानै होखो सानला मोनलानो बे जायगानि मानसिफोरा मोजां नङाबो जानो हानाय। औ आइ नों थिगखौनो बुंदों गाबोन थांगोन र'। सिख्ला मानसिना हारसिं आरो बयनिबो नोजोराव गोग्लैखायो ओरैनोबाबो सिख्लाफोरा बेबायदि हारसिं थानाया बिराद मुस्किलानो आयै। औ
हाबिलाया जेथेबो साहस गोनां साहस खालामनानैबाबो थायो बेबायदि आंखौ नार्स आब'आ बेयावनो जिरायना थानो होदों आब'आ माब्ला हामगोनबा दिनै न'आव थांफिननो हानाय नंला खोमा गामिनि मानसिफोरा मोनथिबायना मोनथियाखैबा आब'खौ जाख्लाया बुदोंमोन होननानै बेनिफ्राय बे जाख्लाया न' सावग्राया आब'खौ बुग्राया अबाव खारखोबा जाख्लाखौ हमनानै पुलिसनिसो हैनांगौमोन बैलाय गथ'आ बेयाव सिरायना दं ओइ राजा औ नोंखौ थांबाय सानदोंमोन आं आदा थाङा नोंसोरखौ गारनानै बेबायदि थांगोन आरो बेनिफ्राय राजा नोंना मुङा मा आंनि मुङा अख्रां अ आब'खौ अनसैना नोङो आब' हाबिलाखौ औ आब'खौ अनो आङो आब'ल'सो दङ आंहा रावबो गैला आंबो अनो नोंसिनि आब'खौ नोंहाबो रावबो गैया न'नि मानसि राजा थैजोब्बाय आब'ल'सैसो बेनिफ्राय नोंसिनि आब'आ हाबिलाया नोंखौ अबाव लोगो मोननाय आब' हाबिलाया आं खामानि मावग्रा जायगायाव उन्दुनानै गोग्लैनानै दंमोन बेनिफ्राय आं जोंहानाव लानानै थांदों ए माब्लानि खोथा बेफोरो बेसे सम जाखो बेफोरो जाबाय गोबाव आब'खौ बिसिनि बिमानैया बुनानै एंगार हरदोंमोन बिसिनि बिमानैया गाज्रिथारमोन आब'खौ बुसोयोमोननो औ नोंसिनि आब'आ गोबां साहसि मिथिबाय बियो साहस गोनां आरो नोंबो नोंसिनि आब' बायदिनो साहस गोनां आदा नों जोंहा आब'खौ माबोरै मिन्थियो बबाव सिनायनाय आब'खौ नोंसिनि आब' नङाबा आं दिनै थांनानै थानाय नङामोन नोंसिनि आब'आसो आंनि जिउखौ बासायदोंमोन नोंसिनि आब'आ नङाबा हाबिलाया नङाब्ला आं मालाबानो थैसिगौमोन बे संसाराव थांनानै थानाय नङामोन हो औ राजा आं एक्सिडेन्ट जानानै थैहां अबस्थामोन खमायाव थांनानै दंमोन बेनिफ्राय नोंसिनि आब'आसो थै होनानै आंखौ बासायबाय इसिबां गोबाव जाबाय बेफोर बाथ्राया हाबिलाया नोंनो खिन्थायाखै आंनि बाथ्रा जेबो खिन्थायाखै नामा बियो आंनि जिउखौ बासायनाय जोंफोर रायज्लायनाय आरो आं गाबोन गुवाहाटियावबो थांनो गोनां जायखिजाया नोंनो जेबो खिन्थायाखै बेफोरखौ खिन्थायाखै आब'आ नों आब'जों रायज्लायो आरो औ राजा रायज्लायथ'र' आब'आलाय आंनो नोंनि बाथ्रा खिन्थायानो माथो गुमैजोंसो रायज्लायबाय थायो आब'आ मा गुमै सोर गुमै जोंहानि गुमै आब'नि जानो गोनां हौवा मा आं माने बाथ्राखौ मोजाङै बुजि मोनासै आंसो सानफ्रोमबो रायज्लायो हाबिलाजों होनबा नोंसिनि जानो गोनां गुमैया आंखौनो होनो ना हाबिला आंखौनो बुंना नों नङा आदा गुथालसो गुमै गुथालसो मा गुमै गुथाल सोर गुथाल बेलाय जोंहानि गुमै जानो गोनां गुमै साख्रि मावहैदों आर्मि साख्रि आब'आ गुमैजोंसो रायलायो गुमैया साख्रि मावनो थांदों फैगोन ट्रेनिं जोब्बा मा एसेबां गिदिर फोथायखेबस' हाबिला नों आंखौ मानो बेबायदि थगायखो नोङो गुबुन सेंग्राजोंबो रायज्लायबाय थायोमोन सोर गुथाल आर्मि साख्रि मावनाय सेंग्रा बियो नों बे सेंग्राजोंसो रायज्लायबाय थायोमोन आरो आंजोंबो रायज्लायबाय थायोमोन डाबल गेम आं नोंनि बाथ्राखौ खोनासंनानै नोंखौ मोजां मोननानै आं गाबोन गुवाहाटियाव थांनो ओंखारदोंमोन नोंनि बाथ्रा खोनासंनानै सिमां सुजुनानै नाथाय नोङो गुबुन सेंग्राजोंबो रायज्लायबावो बे सोरबा गुथालजों रायज्लायबावो नोङो मा जाखो आदा आगै लैथो फन खालायबावनायना हाबिलाखौ हमदों नामा नोंसिनि फनखौ हो गैया आदा आंबो नाजागासिनो बाजैया फनखौनो हमाखै नों बारा सानबाय थानाङा दे मबाइला गाज्रिबो जानो हानाय ना बेनिखायनो हमाखै आगै जेनेबा मबाइलानो गाज्रि जाबाय फनखौ फैनायखौथ' नुदोंमोन ना बियो आं फन हरबाय थानायखौ बे सोरनिफ्रायबो आंनो फन हरगौमोन ना गामियाव सोरनियावबा थांनानै जायनाव मबाइल चार्ज होयो बे सुखिमोननाव बिनावबोथ' थांनानै हैनो हागौमोन ना नोंनाव होनबा रावनिबो नाम्बार गैया बे सुखिलोङानोदि चार्ज होयो बिसोरनाव बिनि नाम्बारबो गैया मा खालायनो दे दा आङो खाथि जानायबाबो दा थांब्रबनानै फैनो हागौमोन गोजानथारबो जाबाय माबा गाबोन आइजों बाबाजों फुङावनो थांगोन दे नों टेनसन लाबाय थानाङा जेबो जायाखै खोमा दे
आंनिबा मबाइलानो गाज्रि जादों खोमा गावहा सम मोनाखै खोमा बा जायनियाव थांदों सुखिमोननावबो बेलेन्सफोर गैयाबो जानो हानाय मबाइलफोराव बेनिखायनो हराखै टेनसन लाबाय थानाङा दे नोङो गाबोन थांगोन आइजों बाबाजों औ दे दासो गोसोखांदों मामाखौ फन खालायनांगौमोन हाबिलामोननि मामाया बिबो आरो अबाव फनखौनो खालायखाया खोमा थेवबो फन खालायनानै सोंना नायनो हागौमोन नै नाम्बारानो गैया बिनाबो नांगौ समाव मानसिफोरनि नाम्बारखौनो लाया दासो बिनिबो नाम्बार रावनिबो नाम्बार गैया सोरबा सासे मानसिनो फन खालायनोबो आंबो सुखुनि नाम्बारखौ लागोन होननानैनो बेबायदिनो सान बारग'लांबाय नाम्बारखौनो लानो हायासै दा माबा मोनसेथ' मोनथिगौमोन सुखिखौ फन खालायनानै सुखिनि नाम्बार थानायमोनबा इसोर गिनाय मोनसोदों आं